दिनै 7 तारिख दिनै नाइन हालाल आश्रम बारिनि एडिसि कन्स्टिट्यूशन बिसिङाव खबजाक दिनै पानबुआ बिसिङाव 38 नং बुथ सेन्टारनि जों बुथ अफिस तांमानि 12 तारिखनि निर्वाचन बासांग रुगै এবং मैया जों टोटल कैम्पिंबो खालायखा जों खबर खानाखा जे কোনো 4-10-12 जना व्यक्तिरक मैया हर चिनी प्रमोथा पार्टीनि बुथ अफिस तांमानो हर सुकुम खालाम थाखा साफाय खालाम थाखा चिनी फेक खिथा जाक तलारग ओंखाय जों नायो त्रिपुरा राज्योआव जितु एडिसि एरिया निर्वाचन चलित माने शांतिपूर्णभावे उंथु কোনো भाइलेंस ताउथु चिनी बुबाग्रान बिसयते चुनायो जों त्रिपुरा एरियानि मानथायनि बागै जों जे दाबि खायतो माने दाबिनि लड़ाइयाव जों शांतिपूर्णभावे आंदोलन चलित माने এবং केम्पिंबो शांतिपूर्णभावे चलित কিন্তু তিনি पानबुआ आमसायो पानबुआ विलेज कमिटिनि आन्डार 38 नং बुथ सेन्टार जे किछु दुष्कृतिरक माहायखौ हर चिनी बुथ अफिस हय माने आबै बेलायनो चाया जे माहायखै तमुनो चलित हायखाय जों त्रिपुरा पार्टी যারা পানবুয়া খাইনারক जों बाध्य मावनाय जों एक्शन नाना बागै आबो जों कयना मुजुंगो जे माहाय बैलेंस थांतो बैलेंस नि बदला जों बैलेंस खायमानाय जों सिओ बाहायखै ताम खायना एते बरक माहायखै चित्र तमुता थांतो जों या खाय तरि मांगलाक बेसि दिन कोनो बररनो बन जुदि आक्रमण खायखाय जोंबो आक्रमण खायना बाध्य होनाय आबो मिडिया बिसिनि कयना मुजुंगो যারা এই ঘটনার জড়িত जों दिनै केस खायनाय पुलिस फाइट दंगो पुलिसनि बिरुद्धे पुलिसआव थांगो जों एफआईआर खायनाय जे बर'आव जड़ित अंनाय से बर'नो एरेस्ट खायनांगौ कारण माहायखाय पारानि एलाकानि शांति सम्पत्ति जे दंमानि आबोनो एलाकानि शांति नष्ट दंगो एलाकानि शांति जारा नष्ट खायनाय आबोनि बिरुद्धे पुलिस एक्शन लानांगौ हिनै जों मिडियानि बिसयते कय मुनांगौ।